लामानिफ्राय दोरथिनि मानसिनिफ्राय सौसि दाबो थांना दं आं आफा नोंसोर दाबोनो मानो सफैया आंखौ मानो नोंसोर थांगासिनो दं होनना बुंबाय थाखो आंथ' नेना दं आफाखाल' मानोथो दाबो सफैया 50,000 जाबा होना मानोथो दाबो सफैया आसामिस बर'फ्रा हाथाय लावगासिनो दाबोनो सोलायनो रोङाखै आसामिस बर'फ्रा हाथाय लावगासिनो दाबोनो सोलायनो रोङाखै जों एलियाना बुथाराबा इसोरा बुथारनो हाला जों एलियाना बिसोरखौ फिसा फोजोबथारगोन चिप्स आर्म्सफोरखौबो दाबोनो हराखै आफानो दाबो बादला लानो हायाखै दोरथिनि मानसिफोरजों शक्तिजों बादला लानायखौ आङो गोजोनाखै आफाखाल' दोरथियाव गिलु बालु अरजोंबासो आङो गोजोनथारगोन इसोर बादि सासे बिसार खालामनायखौ आङो गोजोनथाराखिसै आफाखाल' जोङो इसोरनि बिफा मालाथो बिसार खालामनांगौ जोङो इसोरनि बिफा मालाथो बिसार खालामनांगौ